First of all, good morning to all. I am Abhishek Thakur, the student of Ebenezer English School, class 9. Today I am standing here to deliver some words regarding on the topic of World Environmental Day. So first, before going on this topic, let us discuss what is meant by environment. So environment can be termed as anything or everything around us is called environment. That means anything like school, plants, trees, stones are a part of our environment. So now we have understand what is meant by environment. Now let us discuss why do we celebrate World Environmental Day. So we celebrate World Environmental Day because to make the peoples aware about the harmful causes of the plastic, about the importance of the trees, plants, about our environment. Because plastic are, as we know, plastics are non-biodegradable. That means it cannot be broken down into simpler substance. That means it cannot be eaten by the microorganisms. For example, if we throw peels of the fruits or vegetable in a field for 2 or 3 days, and if we came and have a look on that, then it will be vanish because the microorganism had already eaten. But if we throw a plastic cover or something else, then it will not be vanished because the microorganism doesn't eat because it cannot be broken down into simpler substance. So we celebrate Environment Day to make the peoples aware about the harmful causes of the plastic. This day was founded by the UNO. UNO means the United Nations of Organization. This foundation was organized to make the peace of the world, to make the countries united. This foundation led the foundation named UNEP, United Nations of Environmental Program. On this program, the UNO make the peoples aware about the harmful causes of plastics. So I would like to say that we should be aware about the plastic and we should reduce our uses. Thank you. That's all. My name is Manu Thakur and I have passed here from class 10 from this school, and my percentage in HSLC is 76.18. I have studied here. I took admission here in class UKG and I have passed class 10 from here. I have studied under great teachers in this school and I have learned so many things, even life lessons from this school. So I would be very thankful for all the teachers, my respected sir, principal, and all the elders and our seniors who guided me in all the situation, in all the problems they have handled me. So I would like to thank you so much. This school have taught me so much things that I can do. Achieve so many things in my future. So I would like to thank personally to them. Thank you so much. Yeah, I have done hard work, but more than me, I think I can say that my teachers, they have done hard work for me. So I would like to thanks for them. This is their achievement. This is not my achievement. They have done all the things for me. So I would like to give all the credit to them. My hobby is to watch television, especially news, and to play cricket as well to keep myself fit. Yeah, it is simple. I can say that it is my simple advice. It is simple to score good. Just you have to be patient, you have to be disciplined, and you have to be connected with the teachers. आंनि मुङा एन'स इस्लारि आङो इबेनेजार इंलिश स्कुलनिफ्राय दाखाल मेट्रिकआव पास जाबाय पार्सेन्टेजआ 75.33%। आङो बे स्कुलाव फरायनानै जोबोद खुसि मोनदों मानोना आङो बे गोरलैनिफ्रायनो आंखौ आंनि बिमा बिफाया मोजां बे एलकेजिनिफ्रायनो क्लास 10 सिम आङो फरायदों। आङो गोबांथार मोजां मास्टारजों फोरोंजानो मोनदों। आङो बे स्कुलाव फरायनानै गोबांथार नलेजफोर मोनदों आरो आङो दा जोबोद खुसि मानो होनब्ला बिथांमोननि जोंनि मोजां मास्टारफोरनि द्वारै आङो दा क्लास 10 खौ पास जाबाय मोजां मार्क्सजों। बेनि थाखाय आं जोंनि स्कुलनि टिचार्सफोरखौ प्रिन्सिपालखौ गासैखौबो हामबाय होनाय थाबाय। फरायनायालाय आङो घन्टा हिसाबाव फरायफिनाखैमोन, ओरैनो 45 मिनिट 50 मिनिट बिदि फरायोमोन। आं मानो एफा गोबां मार्क्स मोनदों होनब्ला आंनि मास्टारनि द्वारै मास्टारफोरनि एक्सप्लेनेशननि द्वारै आङो मोजां बुजिनानैसो लिरनो हादों। नोंनि हबिया मा थाखो? आंनि हबिया वाचिं टेलिभिजन, रिडिं बुक्स एक्सेट्रा। बेखौहाय साक्सेस जानो थाखाय माबायदि फरायलांनांगौ होनना सानो नोङो? आं सिगाङावनो आंनि एम्बिशनखौ बुंनो गोसो जादों। आंनि एम्बिशना जाहैबाय प्रफेसर। आङो बिनि थाखाय फरायनानैल' जानाय नङा, आङो बेखौ सानदों इदिनो माबाफोर लादेरनांगोन, जेरै इदिनो स्कुलफोराव फोरोंनायनि टेकनिकफोर सोलोंनांगोन। जोंनि गथ'फोरखौहाय बे जोंनि जिनोखि मोजां बुहुम, बे बुहुमखौ जोङो माबोरै जोथोन लानांगौ, माबोरै साफा लाखिनांगौ,
माबोरै खेल खालामनांगौ जाहाथे बेनि सोमोन्दै बिसोरो सोलोंनानै लाखिनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दिनैनि बे आर्ट कम्पिटिशनखौ लानाय जादों। जायफ्रा बेबायदि दिनैनि बे समावल' दंफां लाइफां गायनानै दिन्थिदों, गायखांनायनि उनाव बिनि सायाव जेबो जोथोन लाया, आं सानो बियो गोरोन्थि। मानो होननानै बुङोब्ला जाय जों दंफांखौ जों गायबाय जों बेखौ देरजासे जों बेखौ जोथोन लानांगौ आरो दंफां लाइफां गायनायनि मेन उद्देশ্যआनो जाहैबाय जोंनि आबहावाखौ थाजिम लाखिनाय, जोंनि एनभाइरनमेन्टखौ मोजाङै लाखिनाय, बिनि थाखायसो जों गायो। नाथाय जों दंफांखौ माब्लाबाबो दिन्थिफ्लानो थाखाय जों गाया। बेनिखायनो जायफ्रा दिनैनि थाखायल' गायनानै इयुनाव जोथोन लायाखै आं सानो बेयो गोरोन्थि। बिसोरखौ बेबायदि मोजां मोजां मार्क्स लानानै पास खालामहरनो जों गोबां सिन्था खालामो, स्टाफ मिटिंफोर लायो, रेस्टलेस जों माने सिन्था खालामबाय थायो माब्रै खालामब्ला जोङो बिसोरखौ मोजां नाम्बार होनानै पास खालामहरगोन बेफोरनि सोमोन्दै साननानै जेब्लाबो जों बिसोरखौ जोथोन लानाय जायो। बरंस जोङो बन्द'नि समावबो जोङो बिसोरखौ फ्रि हगारनाय जाया। जोंनि स्कुलनि स्टाफफ्रा गावसोरनि जिरायनांगौ समखौ जिरायालासे जोंनि गथ'फोरनि थाखाय सम होनानै बिसोरखौ फोरोङो। बेफोरबायदि नाजानायनि गेजेरजों बिसोरो मोजां नाम्बार मोननानै पास जालांनो हादों होननानै आं सानो। जों टिचारफोरनि हास्थायनायाथ' बेनो जोङो बिसोरखौ जों जेरैबायदि फोरोंबाय बिसोरनि फरायनाया मेट्रिक पास जाजासेल' नङा, बिसोरो गावसोरनि गल जेनोखि एम बिसोरहा दङ बेखौ सौहैयागौ माने बिसोरो नाजालांबाय थाथों आरो नाजालांनांगौ जों बेखौनो जेब्लाबो मिजिं थियो आरो बेखौनो लानानै जों बिसोरखौ परामर्श होबाय थायो। जेब्लागौमानि सौहैनाय नङा नोंसोरनि थांखियाव अब्लागौमानि नोंसोरनो जेननो नाङा होननानै जोङो बिसोरखौ एडभाइस होबाय थायो। गासिबो गथ'फ्रानो जों साननानै लायो जोंनिनो गथ' हिसाबैहाय जोंनिनो बिदा फंबाय, बियादै बियानै बायदि हिसाबै जों बेखौनो सानो जेखि स्कुलनि जाया मानो बयबो गोसो होनानै फरायनांगौ आरो गाव गावनि समखौ बेबायदिनो मबाइलफ्राव बा गुबुन बुस्थुफ्राव हगारालाबानो बा गुबुनफ्राव ओरैनो बेखार हगारालाबानो बिसोर फरायनायाव गोसो होनांगौ। ओमफ्राय जिउआव बिसोरो दाखांनानै लानांगौ होननानै आं बिसोरखौ एडभाइस होनो सानो। आरो जाय टिचारफ्रा जेखि स्कुलनि टिचार जाया मानो बयबो गावनिनो गथ'फोर साननानै बिदा फंबाय बा बियादै बियानै बेफोरबादि साननानै जायफ्रा फोरोंनायाव स्कुलाव बाहागो लाबाय बिसोर एकदम गोसो होनानै फोरोंनांगौ बेबायदि आं मिजिंथियो। सबसे पहले नमस्ते, गुड मॉर्निंग सबको और सबको वर्ल्ड इन्वायरमेंट डे का मुबारकबाद। हम लोग जो ये प्रोग्राम यहाँ पे बना रहा है इसका मेन रीज़न है कि हम लोग इस प्रोग्राम का वजह से बच्चों लोग को समझाएं इन्वायरमेंट को बचाना कितना ज़रूरी है, ताकि हमारे आने वाले जनरेशन जो इन्वायरमेंट को अच्छी तरह से इंजॉय कर सके, प्रॉपर ऑक्सीजन और जितना भी ये इन्वायरमेंट का जानवर लोग को बचा सके। क्योंकि अभी क्या हो रहा है आजकल के ज़माने में हम लोग जंगल काटते जा रहे हैं जिसके कारण अभी पोल्यूशन बढ़ रहा है। और हम इसमें क्या होता है, हमारे कुछ गवर्नमेंट है, मैं सभी को नहीं कहता हूँ लेकिन कोई गवर्नमेंट है जो इसके बारे में अवेयर नहीं है इतने सारे। सो गवर्नमेंट प्लस पब्लिक अगर इसको इनिशिएट दे, इसको इम्पोर्टेंट समझे अपने जंगल को बचाने के लिए, तो हम लोग के इन्वायरमेंट में कोई भी बीमारी भी नहीं रहेगा और स्वच्छ ये प्रगति रहेगा। तो उसके लिए ये प्रोग्राम हम लोग ने सेट किया है जिसके कारण बच्चे लोग को अच्छी हेल्थ फैसिलिटीज़ मिले और आगे बढ़ के उसका तंदुरुस्त और जीवन अच्छा रहे। आफ्टर ये कंप्लीट हम लोग की ड्राइंग के बाद में हम लोग लास्ट ईयर भी पौधा लगाया था, इस बार भी हम लोग पौधा लगाएंगे। ये आज हम लोग सेलेक्ट किया है कुछ प्लेसेस, तो अभी बच्चों लोग को इन्फॉर्म नहीं किया गया है, लेकिन आफ्टर ये ड्राइंग के बाद में हम लोग ये पेड़ पौधे भी लगाएंगे ताकि अच्छे इन्वायरमेंट मिल सके। पौधे लगाने के बाद आदमी लोग पौधे को ऐसे ही लगा के छोड़ देता है। जी जी, तो इसको कितना ध्यान देना चाहिए? नहीं जी, लाइक हमारे स्कूल में तो हम लोग ने क्या किया है, क्लास 9 क्लास 10 हर एक स्टूडेंट को इंचार्ज दिया गया है। सपोज आज क्लास 9 का बच्चे लोग आज के डे में वो लोग पानी देगा, पौधे लगे केयर करेगा, फिर नेक्स्ट डे क्लास 8 का स्टूडेंट उन लोगों को पानी देगा। सब स्टूडेंट को हम लोग इस तरह से उन लोग को वर्क दिया ताकि प्लांट का हम लोग मेंटेन कर सके। इस तरह से अगर हम लोग बड़े समझदारी से अगर इंसान को बड़े आदमी की तरह अगर बच्चों को बात करें तो उन लोगों को समझ में नहीं आता है, तो हम लोग किस तरह से बच्चों को समझाते हैं। देखो वहाँ पे एक आम का पेड़ है जिससे तुम डेली फ्रूट खाता है, आम खाता है, अगर उसको काट देगा तो क्या होगा, तो बच्चों लोग का जवाब होता है कि सर हम लोग पौधा
अगर पेड़ काट दिया तो हम लोग आम नहीं खा पाएंगे। तो मैं वही कहता हूँ बच्चों लोगों को कि अगर पेड़ काट दिया आप लोग आम नहीं खा पाए, तो उसी तरह से अगर पेड़ काट दिया तो आप लोग को जीवन में सांस ही नहीं मिलेगा, तो कहाँ से आप लोग जियोगे। तो उसी तरह से हम बच्चों को समझाते हैं कितना ज़रूरी है ये पौधा। LKG टू क्लास 10 तक है ये स्कूल। कितना है स्टूडेंट अराउंड अब अप्रोक्सीमेटली 300 समथिंग।